nih nambah nambah kelompok sas kelompok थांगासिनो दं नै होनना बुंहर दे राफोर जोङो सौधुरिघाट थांगासिनो दं नै दे नुदों नों न'आव आं दा गान दामनि दे दामनानै होनब्रा राफोरा रोंबायना औ थाबा थाबा जोंहा थाफेरा रोङा होनफेराखैना जोङो दे होआनो जाबाय होमबा होआनो जाहैबाय आरो थांलायबाय नै जोङो सौधुरिघाट होननाय मोनसे जायगायाव संकस दै सेराव नै दासो जों सराइबिल बारदों सराइबिल लामायाव जों दा थांगासिनो दं आवजार बिफांखौनो दा लामायाव लोगो मोनलांगोन आस्ते आस्ते नोंथांमोना नायलांबाय था आसे आसेनो front face front बोरो माबाया frontआ हा खालामदो गैयाना नै मोखांनिया खेबनाया बेग सुग्रा हा बेग सुग्रा बेग गैयाथ' नैबे बेगखौनो जायो बानायसै नै र' आवजार बिफांखौ मोनबाय जोङो नै मोनहांबाय बिलाया माथो बिराद खम जाबाय नै आवजारालाय गैलाथ' गैला खुइजोब्बाय आवजारानो गैला नै संकसआव माथो फैयासै गैला ना नै खुइस्रिजोब्बाय गैला जोब्बाय आवजारा बेनोमोन दाख्लैना रायमना नेसनेल पार्क ना आवजार बागाना बेनो आलासि दंफैयो दसे लाखाजोबदों दि दुगैदों सौधुरिघाट Plastik ini bukan rubah len, ada sampai ba? सौधुरिघाटआव दुगैफैदों मेरला मानसि आंलाय बारखागोन ना बारगोनलै आं गामसाखौसो गलांजानो गिदों गामसायाथ' गलांखागोन बुस्रावथारैबा औ मानसिफ्रा हरैबो मेरला दं ओरै गासिबो मानसिजोब नै बिराद गुसु संकस रिभार सौधुरिघाट मानसिफ्रा गोगोम दुगैफैदों नै आयु थाइजौखौ थाइजौ गोदै खुनु प्रग्राम लाया आंबो प्रग्रामथ' गैखालामा राजेनखौ लिंमोनसै रबारानो हिसाबै
दाख्लै ओंखारदोंना आंनो गावनो उमुक आं मानोखौ आं दाख्लै ओंखारदोंना आंनो गावनो उमुक आं एकदम जोंथिथारनाय गथ' जेनेबा नोंब्लाबो जोंथिथारनाय आंबाबो जोंथिथारनाय राफोदब्लाबो जोंथिथारनाय बिसोरबो एकदम जोङो दायो दुगैनोसै ओमफ्राय दुगैनाया दहायबो दुगैखादों नालाय ओमफ्राय दा जों खेबसे फिन दुगैबावनानै थांसिगोन आरोखि ओमफ्राय दा जिनिसा एसे मोनाबायबो ना बे मोनायाखै बेलासिबाय आरोखि नैलाय नै साना दैयाथ' बिराद गुसु जों बिराद गोबाव जिरायबाय माबाय रायलायबाय बिदिनो आरो फिथाइ लाबोदोंमोन थाइजौ खाजि लेबु ओमफ्राय जों दा थांसिगोन आरोखि दालाय नै संखसा नै मेरला मानसि दुगैफैदों नै दिनैबो रबिबार सुनिबाराव बांसिन फैनाय जायो आरो मानसिफोरा हा देलाय हमलाय मासे हमलाय दे मासे हमलाय फाइनालि जोब्बाय जोंनि दुगैनाय हाबाफारिया जोङो दा थांसै सानाबो हाबबाय हनै सानाबो हाबसिगोन हनै दा बेनिखायनो जों थांसिगोन आरो नै दुगैखांजोब्बाय जों गासिबो